শোণিতপুৰ জিলাৰ কোনো অংগ বিটিচিত সন্নিৱিষ্ট কৰাৰ কথাও এই চুক্তিত লিপিবদ্ধ কৰা হোৱা নাই। गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन, बुजिगोन आरो कमेन्ट खालामगोन होननानै। आं नोंथांमोननो मोनसे क्लिप देखायगोन दसे उनाव। बिनि सिगाङाव आं एनडिएफबिनि केसखौ फंनैसो बुंबावनो गोसो जादों। दिनै फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों रन्जन दैमारिनि हियारिं आरो रिजाल्टखौ जों मोननाय जाबाय। फास्ट ट्रेक कर्टआ मा बेनि सोमोन्दै आं मैया एसे गुसुङै नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय, नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। दा बेनि गेजेरजोंनो रिजाल्टखौ मोनबाय। दिनै बे रिजाल्टनि गेजेरजों माखासे रिजाल्टखौ जोङो नाजावनानै लानो हाबाय आरो माखासे रिजाल्टखौ जों नाजावनानै लानो हायाखिसै। बेनि जाहोनावनो दिनै ओनसोलाव जोंनि हारिनि गेजेराव दावराव दावसि सोलिबोबाय थादों आरो। दा आंनि फारसेनिफ्राय आं बेखौसो बुंगोन जे बेखौ सिरि खालामनो नाङा, दावराव दावसि खालामबाय थानांगोन। दावराव दावसि माने हाइलाइट खालामबाय थानांगोन, दावराव दावसिनि खोथा नङा बेयो, हाइलाइट खालामबाय थानांगोन। अब्लासो सरकारा मिथिगोन जे रन्जन दैमारि आरो बिनि टिमा बेसेबां जोंनि इम्परटेन्ट, नङा होमबा? दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया बेसो जे नोंथांमोना सानदों नामा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बिटिआर एकर्डनि दफानि गेजेरजों दावराव दावसि जागोन ना बे मोनसेल' दफाया होननानै? आं सिगांनि समनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन जोंनि गेजेराव मोननै दफाया बिराद गाज्रि जानानै फैदों होननानै। मोनसेया जाहैबाय एनडिएफबिनि केस आरो मोनसेया जाहैबाय गामि दानख'नाय आरो सोसननाय। दा जाय केसनि गेजेरजों नाजावनो हानाय हायै दा जाय रिजाल्ट, बेनि गेजेरजों जोङो बेसेबां दावराव दावसि जादोंना रायजोफोर, बेनिख्रुइ बांसिन दावराव दावसिया जागोन गामि दानख'नाय आरो सोसननायावसो जागोन होननानै आं सानो आरो। दायो नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ एसे नायनानै लाग्रो। আৰু এই চুক্তিত অবিভক্ত শোণিতপুৰ জিলাৰ কোনো অংগ বিটিচিত সন্নিৱিষ্ট কৰাৰ কথাও এই চুক্তিত লিপিবদ্ধ কৰা হোৱা নাই। অসমৰ পৰা এখন প্ৰচাৰিত বহুল প্ৰচাৰিত দৈনিক বাতৰি কাকত আৰু এটা টিভি ষ্টেচনৰ মাধ্যমত যিবিলাক বাতৰি কোৱা হৈছে যে ইউনিয়ন টেৰিটৰী হ'ব, ৰঙাপাৰা ঢেকিয়াজুলি বড়োলেণ্ডৰ অন্তৰ্ভুক্তি হ'ব, এই গোটেই কথাবিলাক তথ্যৰ ওপৰত প্ৰতিষ্ঠিত নহয়। আৰু বড়ো চুক্তিখনে অসমৰ অখণ্ডতা ৰক্ষাৰ ক্ষেত্ৰতহে অধিক গুৰুত্ব দিব বুলি ভাৰত চৰকাৰে আমাক জনাইছে। ভাৰত চৰকাৰে স্পষ্ট কৰি দিছে যে এই একৰ্ডখনে অসমৰ অখণ্ডতাক সন্মান কৰিব, টেৰিটৰিয়েল ইণ্টিগ্ৰিটি অফ আছাম উইল বি প্ৰিজাৰ্ভ, আৰু ইয়াত বৰ্তমান কোনো নতুন গাঁও বা নতুন অঞ্চল সন্নিৱিষ্ট কৰাৰ কোনো প্ৰস্তাৱ এই চুক্তিখনত অন্তৰ্ভুক্ত কৰা হোৱা নাই। সেইবাবে মই অসমৰ ৰাইজক, বিশেষকৈ অবিভক্ত শোণিতপুৰ জিলাৰ ৰাইজক আতংকিত নহ'বলৈ অনুৰোধ কৰিম। दा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नुबाय। बे भिडिअआ साननै सानथामसो जाबाय, एसेबांबो गोबावनि भिडिअ नङा बेयो। इम्परटेन्टखाय आं नोंथांमोननो फोसावनो लाबाय। दिनै गामि दानख'नाय आरो सोसननायनि बाथ्राया बुंदों, हाबनाय हाबैनि खोथा, राङापारा ढेकियाजुलिफोरबायदि बायदिसिना खोथा बुंदों, माने बे सनितपुराव गोग्लैयो आरो। दा खोथाया बेनो जे जों जेसेबां गामि सोसननायाव दिनै रंजानाय लादों, गोजोननाय लाबोबाय थादों दिनैसिम, बेसेबांसिम दुखुखौ दिनै गामि दानख' जानो नागिरग्रा काउन्सिलनि सिङाव थानाय मानसिफ्रा इसिबांसिम दुखुखौबो लाबोगासिनो दङ। बेखौ नाथाय सोरबाया हाबसनगोननि थाखाय गोबां खुसि आरो। दा जों फारसे आं बुंबाय थादों सिगांनि भिडिअफ्रावबो जे गामिया दानख' जायोबासो सोसनबो जागोन। नाथाय जोङो मा लुगैयो? गामिखौ दानख'नो जों लुगैया, नाथाय जों सोसननायखौ लुगैयो। थिग बिब्दिनो गुबुन हारिफ्राबो मा लुगैयो? गामिखौ दानख'नो लुगैयो बिसोरो, नाथाय सोसननायखौ माब्लाबाबो लुगैया आरो। अब्ला नाय, बे केस मोनसेनि गेजेरा दा जाय केसा जोंनि गेजेराव जानानै थांनानै दावराव दावसि जानानै थांबाय, बेनिख्रुइबो बांसिन गिदिर दावराव दावसि जागोन होननानैसो आं सानो दिनैनि दिनावहाय। दायो जोंहा गोबां मन'थाव जायै जायबा दा केस जानानै थांबाय, दा सुप्रिम कर्टसिम थांगोन लांगोन खोथा।
दा बेसेबांसिम लांगोन, रायजोफ्रा बेसेबां सापर्ट होगोन, सरकारा बेसेबां नांथाबगोन, अपोजिशन पार्टिया बेसेबां नांथाबगोन, बिनि सायाव बे उनजों लोगोसे नुलांबाय थागोन। बेयो आरो केसनि मोनसे दफानिनो मोननै पार्ट, बियो मोनसे पार्ट जानो फैबावनाय मोनसे केस सोबाव आरो बियो हाइकर्टनिफ्राय सुप्रिम कर्टआव थांनाया। नाथाय दा जाय दफाया मावफुंजायाखै, मावफुंजानोसो थांगोन, गामि दानख'नाय आरो सोसननाय, बे गामि दानख'नो थांनाय आरो सोसननो थांनायाव जाबायदि दावराव दावसि जागोन नोंथांमोना बेखौ नुलांबाय थागोन। दा बे बाथ्राखौ आं इमेजिन खालामनानैसो नायहरदों बै समाव मा जाहैगोन। दा गोबां बाथ्राया बे भिडिअनि सायाव खायफाया नेगेटिभ लागोनखौ आं मिथिखागौ। जुदि जाय नेगेटिभ लादों नोंथाङा नेगेटिभखौ लानो रोंदोंबा, आं गासैखौबो बुङाखै, जायफोर लागोन नेगेटिभखौ लानो रोंगोनब्ला गोसोआवबो ला, बे बाथ्राया जाहैगोन ना जाहैया। जुदि आं मोनसे खोथाखौबो रोखायै बुङो, जुदि गामिखौ दानख'वालासिनो सोसनोबा जेबो जाया, दावराव दावसि जानाय नङा दे। गुबुन हारिफ्रासो एसे दावराव खालामगोन, नाथाय गामिखौ दानख'नानै जों जेब्ला सोसननो नागिरगोन अब्ला हारिनि गेजेरावनो जों दावराव दावसि जागोन आरो। दा आरो ओरैजाय गामिखौ दानख'वालासिनोथ' जों सोसननो होखाया, गुबुन हारिया बेखौ मावनो होखाया, जिबनाव मावनो होखाया। बेखौ आं सिगाङाव बुंबोदों, दिनैबो बुंबोदों। एनडिपिनि केसखौबो आं बेखौनो बुंबोदोंमोन, दिनै रिजाल्टआवबो बेखौनो नुबोबाय आरो। दा आंनि गोसोनि साननाय, आंनि बुजिनानै सानहरनाय, फिउचारखौ सानहरनानै बुंहरनाय बियो। भिडिअखौ कमेन्ट खालामगोन नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय। आरो गेना गोरोन्थियाथ' जाखायो, जाया नङा। बिनि सायाव जाहाथे नोंथांमोना निमाहा होयो, आं बेखौ आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ इसिबाङावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि, एनडिएफबि, रन्जन दैमारि, जिउ गोलाव जाथों, जय बर' हारिनि।